Hai लोगोफोर बर' हारिमु ट्रेडिशनेल इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय जों दिनै सावरायगोन बर'नि दानाय आगजु हि दानाय आगजु दे बर'नि हारिमुखौ फोथांना लानाय आगजुफोरनि दिनैनि भिडिअआ इन्टारेस्टिं जानो गोनां लोगो नोंथांमोन दिनै जाबाय बर'नि हारिनि दानायनि इसेनसालिनि सायाव एसे दिन्थिखौ दिन्थिगोन आरो आङो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय न'निनो बाजै जायो दिनै बनायबाय थादो फिसाजोखौ बाहाय सोलोंहोदो बिमाया न' जोबोर खस्थ' जायो न' बहुद परियाल दङ थेवबो सम सम न'नि गाननाय जोमनायखौ आरो गावनि रोंगौथिखौ दायो नायलांबानो जाबाय malah bimbingan bisa hidan forengasile yeah आंबो एसेबां फिदिंनो रोङा बोरै फिदिङो थेवबो एसे एनै फिदिंना नायदो खुन्दुं जरायदो खुन्दुंखौनो मोजां जरायनो रोङाखै बियो नैबे जाबाय गामसा दा स्कुलाव थाङो स्कुल गैखाय हि दादो बिमाया लगायना होदो सेरजा दाखुर दानायखौनो हंख्ला बे हंख्ला गामसा माने इमान फाननाय बिदि दाया इसा बाजैया माने न'नि गोनांथिनि थाखाय आरो गावनि रोंगौथिखौ लाखिनो थाखाय न' एसे एनै दाबाय थायो ओमफ्राय बाहाय गाननाय जोमनायाव हेफाजाब जानो थाखाय मदद जानो थाखाय न'नो दायो टाउननिफ्राय बारा बाया फिसाजोफोराबो सोलोंनाय एसे मदद जायो फैसाफोराबो एसे बासियो ओमफ्राय गावनि बर' हारिनि सिनायथिखौ लाखिनो थाखाय जा रोंगौथि दोङो बेखौनो न' हि गामसा दख'ना बायदि बायला दायो न'नि थाखाय नैबे जाबाय रासो नैबे मा होनोमोन इखो बाक्स ओमफ्राय नैबे जाबाय पुतुलसु माने हिया गोरा जानो थाखाय बानाय जायो आं दानाय लुनायाव एसेबां रोङा थेवबो जा एसे रोंगौ बेखौनो नोंथांमोननो दिन्थिदों नैबे जाबाय माखु नैबे जाबाय कब्जा बैथिंबो दोङो कब्जा नैनि नाय सोरखि नैबे जोनथोर नैखौनो इखो मुस्रा नैबे मुस्रा गासैखौ लानानै थाथिखाल होनो थाथिखाल गान्दो होनो गान्दु जाबाय नैखौनो गनसागन नैबे गनसागन नैबे नैखौनो आरो बायदि बेला गोबां दोङो ओमफ्राय गोबां बर'नि हि दानायाव बानायनाय आगजुफोर दोङो दा इयाव गैजोबा बेखायनो नोंथांमोनखौ दिन्थिजोबनो हानाय नङा आरोना जि एसे दोङो बेखौनो नोंथांमोनखौ दिन्थिबाय दङ एसे जेथो गोनां बेखाय डिस्टार्ब जादों दिहुननायाव हाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ नायनानै मोजां नांदोंब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालाम थेंक्स फर वाचिं बाय बाय जय बर' हारिनि जय